नोंथांमोना डिसेम्बरनि 1 आव नुगोन प्लेयारफोरखौ जायफ्रा सापर्ट खालामाखै खालामलांखादो थाब नुनाय बायदि फैगासिनो दङ। बिसोरनि नामा जाबाय बस काउन्टि मिनिस्ट्रि होदों आङो आंनिनो ओमफ्राय बिथांमोना सिंगारबो आरो एक्टरबो एक्ट्रिसबो गस्पेल जाबाय। रंजादों दिनै गासै हादराव मोसादों दिनै गासै बुहुमाव गोसो गोरबोजों सुबुं हारिया बासायग्रा जिसुनि जोनोम सानाव गोसो गोरबोजों सुबुं हारिया बासायग्रा जिसुनि जोनोम सानाव रंजादों दिनै गासै हादराव मोसादों दिनै गासै बुहुमाव।